फैबाय थानाय एमपि इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि इउपिपिएल राजखान्थि दोला 80% खमजुरि जागोन 80% बिथांमोना दुर्बल जागोन एमपि इलेक्शननि उनाव आरो फैबाय थानाय 2025 बिटिसि इलेक्शननि उनाव 100% दुर्बल जागोन इउपिपिएलआ जों बिपिएफ दोलोआ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि डाइरेक्शन आरो गाइडेन्सआव फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय फुरा जों साखाफारा दिनै जोङो बिपिएफ दोलोनि जानानै गासै बिटिसि बाखिखौ बेखौनो खावलायनो सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे जोङो प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव बिटिसिआ जोंनि देश आरो बे बिटिसिखौ बासायनो थाखाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानो नांगोन दिनै जों बिपिएफ दोलोनि जानानै दिनै लाइमोनफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय प्रमद बर' सासन खालामनाय सरकारा लाइमोनफोरनो साख्रि होनो हायाखै दिनै जों लाइमोनफोरनि जानानै बिपिएफआ जुजिदों आरो जाखांबोनाय बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा 3 बोसोरनि बारा जाबाय बिथांमोना खामानि मोनाखै दिनै जोङो कन्ट्रेक्टरनि जानानै जों दिनै जुजिदों आबादारिफोरा जोबोद खस्थ'यै बिथांमोनहा दङ इरिगेसन प्रजेक्ट आबादारिफोरनि थाखाय प्रमद बर'आ बे सरकारा जेबो खामानि मावाखै दिनै जोङो बिपिएफ दोलोआ आबादारिफोरनि थाखाय जुजिदों फैबाय थानाय बिसायख'थिया प्रमद बर' भार्सेस हाग्रामा महिलारि सारल' नङा दिनै प्रमद बर'खौ आबादारिफ्रा गाज्रि मोनो दिनै प्रमद बर'खौ कन्ट्रेक्टरफ्रा गाज्रि मोनो दिनै प्रमद बर'खौ फरायसाफोरा गाज्रि मोनो दिनै प्रमद बर'खौ बिभिन्न जाथि माहारिफ्रा दिनै गाज्रि मोनो मानो होनोब्ला बिथाङा फोथाय खेबस' खामानि मावदों जेरैबादि खोथा बुंदोंमोन थांनाय इलेक्शनाव बेबादि बिथाङा खामानि मावाखै बिथाङा बुंदोंमोन जे गाव सरकाराव फैयोब्ला बिटिसि ओनसोलाव थानाय मास मिडिया जार्नालिस्ट वेलफेयार फान्डनि नामाव 10 कोटि फैसा होनाय खोथा बुंदोंमोन नाथाय गाव सिट जानायनि उनाव सासेबो रिपर्टारफोरा बे फैसाखौ मोनासै फरायसाफोरनो 2500 साफ्रोमबो बिए आरो एमए फरायबाय थानाय फरायसाफोरनो होनो होनदोंमोन बिथाङा होआखै ओंखायनो बिथाङा फोथाय खेबस' बिटिसिनि रायजो राजानि लाब जानाय खामानि मोनसेबो मावाखै प्रमद बर' सिट जानानै आबादारिफोरा मोनसेबो आबादारिनि जानाय खामानि मावाखै लाइमोन फरायसाफोरनि थाखाय खामानि मावाखै बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोरा इभेन डाम्पार फाननो गोनां जाबाय जेसिबि फाननो गोनां जाबाय ओंखायनो दिनै प्रमद बर' हारसिं इउपिपिएल सरकार हारसिं आरो गासै बिटिसिनि हारि माहारिनि बे फैबाय थानाय जुजिनाया बिपिएफ दोलो जों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि कन्ट्रेक्टरफोर दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि आबादारिफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि लाइमोनफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि फोरोंगिरि सानसुमै मेलेमजिबिफोरा दङ हाग्रामा महिलारि सारजों बिटिसिनि मोनफ्रोमबो हारि माहारिफ्रा दङ मानो होनबा बिथाङा बे ओनसोलखौ जौगानाय खामानि मावदों 3 बोसोरनि बारा जाबाय जेबो जौगानाय खामानि बाव सोलियाखै ओंखायनो जोङो बिराद साखाफारा फैबाय थानाय एमपि इलेक्शननि उनाव प्रमद बर'नि इउपिपिएल राजखान्थि दोला 80% खमजुरि जागोन 80% बिथांमोना दुर्बल जागोन एमपि इलेक्शननि उनाव आरो फैबाय थानाय 2025 बिटिसि इलेक्शननि उनाव 100% दुर्बल जागोन इउपिपिएलआ आरो 2026 आव जेला स्टेटनि एसेम्बलि इलेक्शन जागोन एमएलए इलेक्शन 2026 आव मानाव गेदेर प्रमद बर'आ एमएलए केन्डिडेट होनो थाखाय सासेबो केन्डिडेटनि जग्यता मानसिखौनो मोननाय नङा केन्डिडेटनि थाखाय बिथांमोना क्राइसिस जागोन बेबादिनो जोङो खामानि मावगासिनो दं मानो होनबा जाय मोजां खामानि मावो बेजों इसोरा दङ दिनैबो एनडिपिनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि बिपिएफ दोलोआव फैदों मानो होनोबा जों कारापसन फ्रि मोनसे सरकार बिटिसिखौ जोङो सासन खालामनो नांगोन दिनै इउपिपिएल सरकारा 30% बे बिटिसि सरकारा रायजो राजा गोरिबफोरनि थाखाय सरकार जानानै नङा अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ जाय 30% होयो बिसोरसो प्रमद बर'नि खाथियाव थांनो मोनो आरो जाय 30% होयो बेखौसो प्रमद बर'आ लायो ओंखायनो नाव बिटिसि सरकार लेड बाय प्रमद बर' बिटिआर गभर्नमेन्ट अफ दि 30% फर दि 30% जानानै दङ ओंखायनो बेखौ जोङो फैबाय थानाय समाव बे 30% जोंनो करापसन फ्रि मोनसे बिटिसि नांगौ स्टेटआ मानाव गेदेर मा होनो जोंहा स्टेटआ आरो दिल्लीया जेरैबादि फैसा हरो बिनि जौगानायनि थाखाय नाथाय बेखौ टटेलि बिथांमोना मिस इउज खालामजोबो फैसाखौ ओंखायनो बेखौ जोङो करापसन फ्रि मोनसे सरकार जों दानो नांगोन आरो ओरैहाय साहा ओनसोलाव गोबां जेंना सोलिगासिनो दङ मानाव गेदेर फेरेंगा बिथाङा ओरैबादि बिथांमोननि सासनाव जे जोंहा हारिया थानो थाखाय न' गैया जादों
उन्दुनो थाखाय न' गैया जादों गोबां मानसिनि न' दानसिदों सावदों गोबां आलाय आथानि जादों ओंखायनो बेखौ फेरेंगानि आरो प्रमद बर'नि सासनखौ साहा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाया माब्लाबाबो बावा बिथांमोननि सासन कालाव साहा ओनसोलनि रायजो राजाया न' सावजादों न' सिमफाय जादों आलाय आथानि खालामजादों बे रागा जोंजोबनानै दङ साहा ओनसोलनि रायजो राजाया ओंखायनो बे साहा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जेरै प्रमद बर'खौ रागा जोंदों फेरेंगाखौ रागा जोंदों आरो प्रमद बर' फेरेंगानि थाखाय न' सिमफाय जादों थानो थाखाय न' गैया जादों उन्दुनो थाखाय न' गैया जादों फरायनो थाखाय फरायसालि गैया जादों रायजो राजाया रागा जोंना दं बे रागाखौ फैबाय थानाय समाव इलेक्सन समाव UPPLनो खिथेर होखारगोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ ओंखायनो जों मोनसे साफ्रोमनिबो जेंनाया सुफुंजानायनि आरो नों आंजों अनलायलायनानै BTCआव मोनसे गोजोन आरो BTCआव मोनसे जौगानाय मोनसे जोङो दागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बिनि थाखाय जों BPF दोलोआ साखाफारा आरो दिनैबो जोङो बामोनगावआव फैनानै मोनसे जयनिं हाबाफारि लादों बे जोबोद मोनसे मोजां हाबाफारि जादों